नोंथांमोनखौ आंनि बे YouTube चेनेलाव फिनबावबाय। नोंथांमोना गोदानबा आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। स' दिनैनि भिडिअ'आव जों सावरायगोन 2020 मायथाइनि SSLCनि रिजाल्ट बेखौ माब्ला होगोन बेनि सोमोन्दै जों सावरायगोन। स' गासैबो SSLCनि एग्जाम होगिरि फरायसाफोरा स्टुडेन्टसफोरा मा जागासिनो दं रिजाल्टखौ माला होगोन होननानै बिखाफोराव मा जागासिनो दं दुब दाब जागासिनो दं आरो माला होगोन बेखौ बिसोरो कनफिउज जागासिनो दं। स' जों बेनि सोमोन्दै सावरायगोन। स' मा होनदों SSLCनि रिजाल्टखौ मे मासावनो होगोन, मेयाव, नैबे मे दानाव। बेनि रिजाल्टखौ मे दानावनो होगोन आरो लकडाउन जोब्बानो होगोन। आरो दाथ' ओरैबायदि होनबावदों 2020 मायथाइनि SSLCनि पेपारफोरखौ मा खालामजोब्बायनो नायजोब्बाय जाहैबाय, गासैखौबो रेडि खालामजोब्बाय। मात्र बिसोर मा खालामनोल' नांसिगौ, आपल'ड खालामनोल' नांसिगौ। आपल'ड खालामनानै बिसोर पाब्लिशल' खालामनांसिगौ, फोसावनोल' नांसिगौ। अब्लानानो मा मोनसिगोन SSLCनि रिजाल्टखौ मोनसिगोन। मे दाननि गेजेरावनो मोनगोन। नोंसोर लकडाउन जोबनाबो मोननो हानाय, लकडाउन जोबैयावबो मोननो हानाय। स' आइ थिंक लकडाउन जोबनानै मोनगोन बायदि मोनदों आङो। 20 मेयालागै मोनहैनो हानाय मेट्रिकनि रिजाल्टखौ। स' बेहाय नोंसोरो बे रिजाल्टखौ नायनो थाखाय नोंसोर मा खालामनांगोन www.seba.in/assam बियो मा खालामनांगोन नोंसोरो थुनानै होनांगोन। अब्लाना नोंसोर रिजाल्टखौ नायनो मोनगोन। आरो बिसोर सेबानि अफिसियेल वेबसाइटआव बिसोर मा खालामगोन रिजाल्टखौ फोसावखागोन। स' जेब्ला रिजाल्ट होगोन वेबसाइट मा वेबसाइटआव नायनांगौ बेखौ आं नोंसोरनो खोन्थागोन। स' दिनैनि भिडिअ बेखिनियावसै। आरो गोदान आपडेट होबाथाय नोंसोर आपडेटखौ मोननायनि थाखाय नोंसोर बेल नटिफिकेसनाव थुनानै लाखा। स' दिनैनि भिडिअआ बेखिनियावसै। थेंक्स फर वाचिं।